वेलकाम माने बयबो वेलकाम आरोबाव बरायबाय माने बयखौबो बरायबाय दे यस खुलुमबाय बयखौबो नोंथांमोननो जे आङो बल खेलानि बिषय आपडेट होबाय थादोंमोन बियो नै गाबोननो जानो थांगासिनो दं माने गाबोननो माने 11 सेप्टेम्बर गाबोनहाय ओपनिं जानो थांगासिनो दङ स' बेनिखायनो सिगाङावनो बुंग्रोखाबाय जायफोरा फैनो गोसो जानानै दं अननानै गाबोन थिक 1 o'clockनिफ्राय नैबे जोंनि फोथाराव सौफैदो बेनो जाबाय नै अल बिटिनि सोरां युथ क्लाबनि फोथार दा ओरैबायदि साजायबाय नै क्लियारलि माने ओरैबायदि साफा नै गथ'फ्रा माने मोजां मोनब्रेनानैनो गेलेब्रेलाबायफैबाय नै ओइ अशोक हाउ आर यू फाइन हाउ इज द फिल्ड नाउ परफेक्ट यस गुड दा बेबायदि परफेक्ट माने जेरै आं बुंदोंमोन क्वालिटी गेमनि थाखाय क्वालिटी फोथार दा नायदो नै जेरैबो क्वालिटी माने ओरैबायदि साफा माने नेक्स्ट लेभेलसै आरो नेक्स्ट लेभेल दा नायदो नै बेबायदि जाबाय दा रायजो राजाफ्रा थाम थिम खालामदों दा कमिटिया जेरावहाय कमिटिफ्रा दिनै नांथाबनानै माने गासै नोंथांमोननि थाखाय नैबे जायगाखौहाय माने ओरैबायदि सिस्टेमेटिक खालामबाय दा गल पोस्टआबो जेरै नांगौ ओरै माने क्वालिटी होनदोंना क्वालिटी नै बेबायदि जाबाय नै बेनिफ्राय दा मोजाङै सानलायनो खेलाखौ मोजाङै स्मुथनै प्रग्रामखौ थांजानो थाखाय जिरायदों बेनिफ्राय बयबो फैनांगौ ना फैनाङा बयबो नायफैनांगौ दा नै बेबायदि दे बयबो नायफैनांगौ खेलाया मोजां जाखागोन मनिसा मोसाहारि एक्ट्रिसबो फैलायखागोन अनिल कुमार नार्जारिबो फैलायगोन बेनिखायनो बयखौबो खावलायनाय जाबाय रायजो राजा माने ओरैबायदि मेहेरगोनां समायना खेला जागोन जेराव एक्टर एक्ट्रिस थागोन एक्टर एक्ट्रिसनि माखासे डायलग आरो माखासे मोसानाय नुगोन खेलाया जागोन जयगाव इउनाइटेड वर्सेस ग्लबेल एफसि गाबोन ओपनिं हिसाबै मोननैबो स्ट्रं टीम बेनिफ्राय आरो प्रग्रामखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय दङ जोंहा गिदिर बक्स जाया गाबगोन दुब ओरैबो हौरैबो नों फोथारखौ माबायदि मोनफैदों फैनानै माने जोबोद मोजां समायना माने आङो बेबायदि फिल्डआव गानाय फेरनोथ' मोनाखैमोन जोंनि बे निसिमायावहाय दा नोंथांमोननि बे फिल्डआव फैबाय समायना रमायना बे स्क्रिनफोरखौ खुंनानै दोनबाय साजायबाय जोबोद मोजां बेफोरबायदि माखासे अडियेन्सफोर जिरायग्राफोरनि थाखायबो बिराद मोजां फेसिलिटि बानायदों आरो माखासे जोंनि गोसोखौ गोजोनलाय होग्रा दामखावरि जे बक्स बिथांमोनखौ दोननो थाखायबो बिराद मोजां जायगा फेसिलिटि जायगाखौ बानायनानै दोनदों बेनिखायनो आङो बे अल बिटिनिनि जे फुटबल होनो थांगासिनो दङ आङो बिथांमोननिसिमबो आङो जोबोद रोजा गोजोननायखौ जासियो दा बेफोरबायदि फिल्डफोरखौ बिराद मोजां समायना रमायना बानायनायखौ नुफैनानै आङो गोसोआ बिराद गोजोननाय मोनो थाङोब्ला नाम्बार 1 फिल्डखौनो होननांसिगोन दा नों नुफैनानै आं नुफैनानै बिराद गोजोननाय मोनदों नोंनि बायदिब्ला नाम्बार 1 दा माने एक नाम्बार माने नैबे फोथारा दा बुंनो थाङोब्ला एक नाम्बार जादों आं सिगाङावनो बुंखादोंमोन क्वालिटी गेमनि थाखाय क्वालिटी ग्राउन्ड नै बेयो जानानै फैबाय नै आयं गोरलैफ्राबो बयबो गोसोबायदि गेलेनो हायो नै बिसोरबो गासैबो बल जोनो फैदोंबो माने गामियानो ओनसोलानो जोंने फुटबल बे आरो बेनिफ्राय माखासे जोंनि इन्टेलेक्चुवेल्सफ्रा दासिमाव सानलायगासिनो दं माबा माबि नै गासैबो जाहाथे स्मुथलि बे जोंनि हाबाफारिया जेन जाफुंनानै थाङो ओरै थाबाय नै मेन स्टेज जेराव आलासिफोर जिरायगोन नै नों मायाव मावदों आयु बिदिखा ओमफ्राय ओरैनि साइडआ जाबाय फेसिलिटि गोनां जायखौ होनदों भेरि इम्पर्टेन्ट पार्सन माने VIP दा बेयाव VIP जायगाखौ लाफैनो थाखाय बेबो अपेन जास्ट नोंथांमोना होनांगोन 100 रुपिस माने 100 थाखा अब्लानो नोंथांमोना नैबे फेसिलिटिखौ लाफैनो हागोन VIP होनना बुंदों नै ओरैहाय बे ओरैबा आगदाजोंबो थागोन आखिजोंबो थागोन बेबायदि दासिमाव नै फोथारावथ' गोबां मानसिफोर दङ नै दा बयबो बे जोंनि कमिटिनिनो मानसिफोर ओमफ्राय जोंनि गामिनि गथ'फ्राथ' बिराद इन्ट्रेस्टेड गेलेनायाव दा फोथारा बुंनानै दङ नै माने
बेफोरबायदि इन्ट्रेस्टनि थाखायनो जोङो नैबे खेलाखौ होनाय जादों बयबो गथ'फोरनो जेरावबो फिल्डआ बुंफबनाय ओरै गेलेदों ओरै गेलेदों ओरै गेलेदों अनलि फुटबल माने बयबो फुटबलखौ मोजां मोनग्रा नै ओमफ्राय जोंनि कमिटिनि गासैबो नैबेवहाय जिरायनानै सिन्था खालामदों सानदों गाबोननि दिनखौ माबोरै मेहेर गोनां खालामगोन माबोरै सिस्टेमेटिक खालामगोन नै